ऐसे देलायदों र' लोगोफोर भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया ये मतलब So hi लोगोफोर खुलुमबाय आंनि साबजाना ब्लग चेनेलाव फिन खेनसेबो गासिखौबो बरायनाय थाबाय स' लोगोफोर आं दायो थांनो नागिरदों मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरो जों आंनो लोगोसे थांफागोन आंनि आबै नाब्ले गन्थं स' लोगोफोर माने जोंहा आबैजों आंजों बेरायनो थांनो नागिरदों आरो बेरायनो माने एसे गामि खाथियावनो आरो आबै लोमजादों आरो बेखौनो जों नायनो थांनो नागिरदों खबर लानो माने जोंहा फैबाय थायोमोन आरो आबैया ओमफ्राय सानसेया फैथाराखै लोमजादों होनना मिथियाखैमोन आरो मैयासो मिथिदों लोमजादों होननानै ओमफ्राय दा जों बेखौनो खबर लानो थांनो नागिरदों आरो जोंहा आबैजों आंजों स' लोगोफोर बेखौनो नोंसोरजों शेयार खालामनो सानबाय ओमफ्राय लोगोसे नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायगोन होननानै आसा थाबाय स' लोगोफोर दायो आं ओंखारखांबाय आबैया ओंखारखाङाखै आरो आबैखौ ओंखारहोनानै थांनोसै जमानो थाबायनासो थांगोन आरो थाबायनानै ओमफ्राय आबैया मेगनबो बारा नुबाङाना सुथु सुथा जायो ओंखायनो आं हमनानै लांगोन आरो ओमफ्राय माने गारि मोनबा गारिजों थांगोन आरो गारि मोनाबाथाय थाबायनानै थांनोसै ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टिं बानायनांगोन स' लोगोफोर थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै थ' चलो दे आस'ले दानबाय बे मा खालामना बायजोबखो खै थाखा दोङो दा खै थाखा दोङो थैयो दे सोर लोंनोखाय बेमारियानो लोंबायनो सोरबा थेवबो थांसै मोनागोन दा आबै आं हराखै होननानै लामा सना दोंबाय थायो न' लिरनो गाबोन खुन्था गायस्लायनो बाइकआवनो सिया थांनांगोन सम बाइकदो ओइया गैया दोनलांबा ओइ जोंखौ दोनना फैलाय रानि लानाव दोनना फैलाय जोंखौ आबैखौ दांखोदो मा थाङा दसेनो फैफिननो हागोन नोङो जों थाबोगोन माबे माने कलकाता फैदोनो थाव दोनना फै मा थाङा गारि मोननाय नङा दा नेबाबो थिखौ थांफानो जोंदो थांफानो जनासो लानो आदांग्रोम नारा सिफायनो दैमोन आदांग्रोम थांदोंमोन बिसोरो थांबादो थांनोबादो थाङा नाखौलाय मा खालामना जागोन नोंसोरो ना रानबाय सैयो लोगोफोर दायो थांनो ओंखारबाय आरो आदानि गारियाव थांफानोसै आरो जोङो गुवाहाटीनि आदा फैदो बेनि गारियाव थांफानोसै ओमफ्राय दा दखानाव माबा माबि बायना लांदो आबैनो मेथाइ ओंखाम जानो हायाखैनो ओंखाम मेथाइ बायनोसै जाबाय आइयाव नेना थायो गारिया इथिसो दोङो ओमफ्राय दा लामायाव दसे नेनोसै आरो दसे जथ'दो आरो बेसर लांनो बेसर सुबाय थादो ओमफ्राय जों दखानाव माबा माबि बायनानै लाग्रोनोसै ओमफ्राय थांनोसै मा होनदों आयं ज' थांबाय थानोसै दा
Ranya dapat di sini. Ranya dapat di sini. Phai ba ya dia thằng mày dân cửa đơn là nè. Đó vậy. Mấy thế là về áp đây nữa. Hay là thằng này đi bằng gì. Rồi nói đi mấy thế vậy. Mà bảo phải ra vậy. Thì sao đi vậy? Thế này. Thế này bạn đấy. Mình xí là mình đâu, mấy thế nữa, mấy thế nữa vậy? Phải mới sao mình được bà vậy? Xong bên đây. 미치는 가면 아빠배 다 릭스타이네 무슨 미치지? 사바카는 기다란 사마고 빠져 기다란 아래. 저희 미역에 세희래가 힘들게 배를 타세요. Người abuya cũng không lần phải được abuya hình lưng cái. Trong bên này cái thằng anh thấy. Nè, gì ông thấy thử? Nó thấy à? Ê, yêu thằng cái đang rồi. 강분자는 난 강해야 너도 강분자 잘하는 Đến mà nó biết thật nữa nữa, số nó thằng. Số nó thằng, tôi sẽ, mua vào tôi sẽ thằng bài biết thằng, ai chẳng làm mà vào được không? Số biết thằng bà vui à, sinh nhật nó vui à, số biết thằng bà, mang sinh sang nhật nữa. 방안에 말이 우리랑 얘기하는 거.